Lago. Hai लोगोफोर नोंथांमोनखौ मिथिसार बड' दिपसिनाव बयखौबो बुरा हरबाय दिनै जोङो गरम दिनखाय दिनै माने सोरगोफुरि दैमायाव जों दुगैनो फैदों दा नोंथांमोना दिनैखौ भिडिअखौ नायलांबाय थादों गासै लोगोफोर जों दा सोरगोफुरियाव हाबनायानो आरो ना गासै लोगोफोर जों एसे खर' सिगाङाव थांनानै दै साफा गोथौआव नायनानै दुगैगोन आरो ना गासै लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादों नोंथांमोना बिराद इन्टारेस्ट जागोन जों बिराद इन्टारेस्ट दुगैगोन जों गासै 10 जनसो फैदों आरो जोङो मानसिफ्रा गासै लोगोफोरा जों लाबजों नायदो सिनारिफोरखौ एसे नै लागाव दैयाबो नोगोद साफा लायबावसो गाइस लोगोफोर नै दुगैनाय जायगा मोनहांबाय नै मानसिफ्रा नै बे जरावनो लाम दुगैखाबाय नै बा जाथार नै सोरबा पिकनिक जादों सोरबा दुगैदों सोरबा बियार लोंदों सोरबा गोजा लोंदों जों दा एखेबारे जों सिगां खर'थारावसो थांगोन आरो ना गाइस लोगोफोर गाइस लोगोफोर बेयाव गेट दंलाय माथो नै गेट पास लानांगौ खोमा लोगोफोर जोङो फैयै फैयै खर'थाराव सफैबाय ओमफ्राय दैयानो बारा गोथौ नङा नै बे जराव जों दुगैनो नागिरनायाव नै बै दुगै साबजागोन आरो जेबो नङा ओमफ्राय माखासेया खर'आव थांदों आरो ना दै गोथौ नागिरदों एसे सिगाङाव ओमफ्राय जों दा नैबेयावनो थाथ'दों नै सोरबा सोरबा दुगैनो लुबैना हामथारला नै गोजोमला बायहांबायानो सासे नै सासे गस्ला खुबावबायानो दुगैनांसिगोन र' बेयावनो ओरै सिगाङाव गोथौ दंबा सिगाङाव थांबावगोन आरो ना गाइस लोगोफोर गोथौ गोथौआ आफाङाव थाबोजोब्बाय जों खर'थारावसो दुगैबायना गाइस लोगोफोर अरुणाचल हाबफैलायबाय बैयाव अरुणाचल गामि दं अरुणाचलनि मानसि बेयाव जों दा अनसुब दखान दं आरो ना बे अनसुब दखानाव दा बियार लायगोन गोजा लायगोन ओमफ्राय बेयाव दुगैनानै लोंलायबावनोसै आरो ना गाइस लोगोफोर मजानो सानाजों केला मैदेरबो फैबाय थायो नै मैदेर खिया नै नै थांलाय फैलाय खालामबाय थायो बे जायगायाव मैदेरा बारा थाजानाय नङा थाब थांनांगोन एसे मोनाबिलि जाबानो थांनांगोन जोङो मोनाजासे थाजानाय नङा दुगैनांसिगोन र' माल लाना फैग्रोनि बैयाव बियारफोर गाइस लोगोफोर नै दा एसे गोथौसिनाव फैबाय नै दहाय बै दंफां नुदोंना बे जरावनोमोन आरो बे हाब्रां जर दंफां नुदोंना बे जरावनोमोन आरो जों थानाया ओमफ्राय नै बेयावसो गोथौ दं बेयाव दुगैनाय जासिनो जोङो गासिबो आं दा बैयाव लोंग्रा माल लाना फैगोन र' ओमफ्रायसो दुगैफैगोन आङो गाइस लोगोफोर दुगैबायानो जों नै आंबो दुगैबाय इसोरथ' दहाय दुगैखादों आं दासो दुगैबावदों आरो ना गाइस लोगोफोर नै आं जियारखौ लाना फैबाय नै जियार ओमफ्राय अमा बेदरजों ओमफ्राय थै एसे होस्रोलायनाय एवना लाबोखादोंमोन आरो टिफिनाव टिफिन फिसाजों ओमफ्राय नै माखासे जुमाय गिसि लाबोखादों माने बरिया लकेल न'आव संनाय माथानि लोंबाय था लागाव बा जौआ नै जौ गिसिया माथानिया बथलजों बथल सिखामोन माखासे लोंहांबाय ओइ ओहो बियार लागाव ओमफ्राय दैखौ ओरै हायदो ओरै लोंदो र' दैया साफा नंगौ ना नायनां बा बिराद साफाथ' दैयाबो मासि मोजालै मुला थल' गथोंसै वाटार प्रुफबो नंखाया दैया माबाया मबाइलाबो लाय बेदरखौ जानां गिलासखौ हमथ'लाय साइडआव दोनथ'लाय लागाव नै जोंना ब्र'आ ससमा हमस्रोलायनानै साबुन हुगासिनो दं नै आंबो दहाय साबुन हुखांनानै दुगैखांबाय आरो ना गाइस लोगोफोर होमबाबो दा दुगैबावगोन आरो मिरामिसनो
लोगोफोर जोङो दिनै बिराद इन्जय खालामबाय दुगैबाय ओमफ्राय एसे लोंबायबो आरोना गाइस लोगोफोर जों दा दुगैखांबाय ओमफ्राय ड्रेसबो गानबाय गिसिखौ सोनानै लाबाय प्लास्टिकआव ओमफ्राय बेगाव सोना लाबावबाय आरोना गाइस लोगोफोर ओमफ्राय जों दा थांबाय थानोसै आरोना गाइस लोगोफोर आं भिडिअखौ खालामगोन ना लोगोफोर जों दिनै बिराद इन्जय खालामबाय दुगैबाय दुगैनानै आरो लोंबायबो लोंनायजों लोगोसे दुगैखादों आरोना गाइस लोगोफोर ओमफ्राय नै दा जों थांनो नागिरबाय आरोना नै माखासेया 100 लिटार साग्लुंगासिनो दङलै एसे लोंनानै फेबायना गाइस लोगोफोर नै जालालै बेदेन दा जों गाइस लोगोफोर थांबाय थासै आरोना लास्ट इन्ट्र' होखासै आङो भिडिअखौ एसे ओइ जाबाय गो लेट्स गो सिगां होलाय गाइस लोगोफोर आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै नोंथांमोना मिथिसार बड' चेनेलखौ हाजासे साबस्क्राइब खालामदो हाजासे शेयार खालामदो हाजासे लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो साबस्क्राइब शेयार खालामो आरो बांसिन गाइस लोगोफोर ना ओमफ्राय आङो दाथ' फोजोबखाबाय आं भिडिअखौ ओमफ्राय होनबाबो आं भिडिअखौ खालामलांनाय जायोबा 1 मिनिटसो भिडिअखौ लामाफोरखौ सिनारिखौ देखायलांनो नाजागोन आरो दा नायलांबाय थादो आरो ना गाइस लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसे दसे गैलालै सिखारखाबाय आरो बेयाव गरम जालांसिनदोंमोन दा